First blood. 가우스들이 지금 따와라 그냥. खालारखौ सोलायासैलायलै First blood. केसालागा हेडसर जानानै सानै जामाफ्रा बोरै सासेल' दं Double दे kill. नोंबो हेडसर सोलायबाय सासे बासायफिनलायलायखाय मिथिबाय बिसिना डाउन जाबाबो फाग्लासो साथाम गाहामावनो कास्टम नांगोनालाय एसे सालाफ्रा जोंनि फुराना किलारजोंसो हायोलै ने होद बिगुरस्लि मानसिया होथेलाबायना होयो First blood. 가우스들이 지금 따와라 그냥 우리 시수 자, 내가 다운 되면 집에 싫어. Kill. 비거너가 바사시면 되는데 사실 다운 되이 바사이 다운 되이 바. 맞아만 글로벌 라카 토네 토네. 나고 프로그램 글로벌. 맞아는 거지 그래. First blood. Double kill. 비거랑 세 파이프를 걸으면 능수 가고 되든. 다나 비행기 벌레 좀 줘.
थैबायलै जाम्बा थालांजो बिगुरसोलै आसि थैबाय गोलोमजोब्बाय आखाया हाबावगोन दाना बिगुरनो First हारसिं blood. साथाम गाहाम पलटे पलटे हे खाथियाव खाथियाव हरखालां रानदोंआनो गावथारबाय माथो नोंखौलाय बिमा माइफा थांफैदोंमोनलै ओइ सिट गाहायावसो थांफैदों बेंजोबखायोलै बिमाबो बिसोर खोनाया बेंबाय रानदों माबा बेखौ किलार खालामलाय बेखौ किलार खालामलाय हायोबा First blood. बासाय मिथिबाय Double kill. साबसिन गावखांनोसै सासेसिम सानै गावथारजायो हाब बिगुर गलब्ला बोसि खारलाङो होथेनानै गालांगोन मासथिनि माला फैखोसैलाय बिगुरसोलाय जनाव थांनानै लानानै जाला जादों आंहा खाथियाव फैनाया हास्लाबासै हाथारनांगौ बरिया बहुत बरिया खारलां थाब खारलांथार अथिं खारलांलाबायखो मारै नायदावलाबायखो उनाव अरजायनो दं ओरै Double फारसेजों kill. मा जाखो मबाइल नोंनालाय मारै नाङासो जायाखै वानटेप गावनो नागिरदों खाथियाव गावबाय फैबाय बिजों फैबाय Triple kill. अफि गलटे गैलालै बिसोर जेननायखौनो लिरदो दाबो राव मोनसेल' साथामावनो सानैलै नै आंजों प्लेयार प्रबेन सानै दं आंजों First blood. मार जाखो ग्लबेलानो जाखो Triple kill. गावथारजोब्बायसो नों वानटेपनो बिगुरा साथि मोनासै सासे थांबाबो हानाय नङालै बिसोरो नोंनाव डाइरेक्ट होनखायो आं द्रपखौनो ग्लबेल गोजौ थाबथारनोलां गावलाय प्रब्लेमखौ गावलाय होद खिथुजों फैलायबाय सासेनो मेंग'आ मा बारदेरलाबायनानै गावखौनो मिथिबाय लग लालायाव सिलायखौसो लाग्रोगोन ओमफ्रायसो ग्लबेल बायगोन सिथुआ जायगायाबो मोजां नङालै बेयाव बारा मोजां नङालै पस्टजों न'सो नांगौ पस्टजोंबासो मोजां जायो बबेजों फैगोन बिसोरलाय
blood. नोंखौ गावथारना खासिगोनलै वानटेबल दं जायगायाव दं बेलाय Double थोद kill. गोसोलैनाङा जों वानटेबल नायदों